दा साननैसोआ मासिबां अखा हादों आयौ सिफुं दामनांगौ नोंहा लोंहोगोन आं नोंनो लोंहोगोन खोनाबाय देन्जार सिफुं दामनो गोरों बे आबौआ लाबाय गासिनो डेभेलपखौनो खालामनो रोङा जोंना एसे डेभेलपमेन्ट खालामना होबानो जाहैबाय दैया लोमजोब्बाय नै जों लागोआव गाइस ओरैथ' न'जों थांजोब्बाय दैया नै जोंनि आबैखौ नायनोबा हेल' गाइस वेलकाम बेक टु माय चेनेल दिस इज मेड ब्लग्स आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजां दं बे अखा बोथोराव दा साननैसो न'निफ्रायनो ओंखारनो हायाखैना गाइसमोन ओंखायनो भिडिअखौ लाबोनो हायाखै आरोना थ' आं दिनै बाहेरायाव ओंखारनो सानदों ओंखायनो आं थ' गाइसमोन दिनैनि ब्लगा जोंनि गामिनि जोंनि न'नि लांगोनानिफ्राय स्टार्ट जाबाय आरोना नै जोंना ओरै ससे थांबानो मोनबाय स' दा साननैसोआ मासिबां अखा हादों आयौ जोंनाथ' लामायानो थाबायजाला गाइसमोन न'नि लामाया ओंखारथाव जालानो दा खुमब्रा थायदों नै बहा थांनो आब' बहा थांनो बहा थांनो लोमजोब्बाय दैया लोमनाया ए नैलै ए ओमफ्राय बहा थांनो नों बहा थांनो बेरायहैनो मालाबा सिफुं दामनांगौ नोंहा लोंहोगोन आं नोंनो लोंहोगोन खोनाबाय देन्जार सिफुं दामनो गोरों बे आबौआ मालाबा देखायगोन आं नोंसोरनो र' बेरायहैनो नागिरदोंनो लोमजोब्बाय नै बुरिमोनना न'आ थ' गासिमोन आं दा दखानथिं बेरायहैनो नागिरदों आरोना एसे गामिनि हालोदफ्रा दिनैथ' माबाना आमथिसुवाना गासिमोन आराम न'आव थानानै खान्थाल थाइजौ फिथाइ सामथाइ जादो आरोना ओमफ्राय आमथिसुवायावहाय गामि बिदिनो जों लागोथिंजायहाय गामि बे हाग्राफोरखौ साफा खालामो आरोना नायनो हागोन नै दिनैहाय एसे सनदों माने एसे हाग्रा एरि लामाफोरखौ साफा खालामदों आरोना नैबे जोंनि गामिनि फुख्रि सिगां क्लाबनिमोन ओमफ्राय दा रायजोआव लाबाय आरोना बेखौ थांलाय फैलाय नुबाय थाखायोना बे हाग्रा जोबमोन नै आं देखायबाय थाखायो बेखौ साफा खालामजोब्बाय दिनै लोमजोब्बायानो नै अलमस्ट नैसिम फैखाबाय नै नायनो हागोन एसेबावबानो न'आव बारखोसिगौमोन बेयो गाइसमोन ओमफ्राय हरै बै साइडथिं लोमदों जाहैदों मिथिबाय जायना हाया एसे खोआखै गाहाय नै गाइसमोन आं मा लादों नै आब' मोनाव हाबबोगोन आरोना आङो खान्थाल थाइसे खुमब्रा थाइनै लाबाय आं लोगो फैगासिनो खायथ्राया बेनि कारजों थांसै खायथ्रा ओ खायथ्रा बै खेंहर after long time नालाय अखा हानानै दिनैसो गाइसमोन सिट बेल्ट गानबावनो नाङालै गाइसमोन थ' गाइसमोन थांग्रोसै बिदिबा थांग्रो दिनै ना गौरां मोनहां जाबाय गाइसमोन लोमला दिनै आफ्टार लं टाइम दिनै जों 10 दिनसो जाबाय मोनदां टाउन फैयो आयौ Danboxखौ गाइस दानबक्सखौ मोनबाय मोनफैगासिनो टाउन नै आफ्टार लं टाइम गाइस टाउनाव माथो गोरा जे माथो अखा हानाय बायदि खोंबाखै टाउनाव आं साननिथिं मा टाउना बाना जाजोब्बाय टाउना जेबो लोमाखैनो नै माथो गाइसमोन रिलिन्सआ खुलिफिनबाय नै माथो नै बेयावनो आनारस दंमोन बै थाना खाथियाव बायलांसै आनारसखौ बायनांगौसो ओरै फ्लाइअभारजों बेरायहैगोन ओमफ्राय बायफैसै एसे बेरायगोन आब' मोनाव थांगोन ना गाइसमोन आब'आ माने आनारस जानो लुगैदों आनारस लांफादों आं बायनानै एसे बेरायगोरनि एसे माने टाउनाव फैया गोबाव जाबायमोन ना मा कन्डिसनाव मोनदों नायगोरनि बेयावथ' हाबफेरनो हायालै
after long time flyover आव गासिनो बिराद गोबावनि उनाव बिराद गरम दै माइरि टाउनाव बिराद गरम गासिनो फुरा क्लियार मोनो ना अखा हानानै साफा जाजोबदों लामाफोरा फ्लाइओभाराव दसेनो सासे लोगोखौ नेदों आरोना दसे बेरायहैनो नागिरदों जों थारमाने दिप्लायावहाय दसे ओरैनो इन्टारेस्ट जानायनि बेरायनोसै दिप्लायाव माबायदि जादों दा बोथोरा गोबावबो जाबाय आरोना थांनाया दिप्लायावहाय थ' दिनै बेरायलाहैनो माबायदि जादों नायनो आयं बे आनारसआ नोंनि गोदै ना आयं मा ओंख्रि जाखो आयं माबायदिया गोदै जागोन जाखो आयं गोमोनखौ ना मा जागोन 40 थार मोनब्रै लानोसै आयं एसे खम खालामदो औ 40 थाखा लाबाय नै थाङा गारिया बेसेबां मा गोजानाव बैयावसो गारियानो अखा मा हागाखो गरमानो लाजाला अखाबा अखा गरमबा गरम लाजाखाया मानसिफ्रानो बिदिनो नालाय गासिबो मानसिफ्रानो रावबो थिगानो गैयाना बेबायदि बोथोराबो थिग गैया ओंखायनो मानसि जेरै बोथोराबो एरै गासिबो Udah sono video. Ay, video. Sono. Sono. Hangi? Video sono. Ay, mama. Tangsi taruh sono deh. Tahu namanya, tahu guys man. Adar bisgasnya gari ya. Flyover aja sono naik biar aja. 610. 610. Dana mana petrol pump aja hinjauफोरखौ दोननोलै गासिमोन बिनि रिजनखौ खोन्थालाय आंनो गासिबो पेट्रल पाम्पआव हिनजावफोर जोब क'क्राझाराव बांसिनानो बिनि रिजनखौ खोन्थालाय गासिमोन नोंसोर मोनथिजोबो आरोना कमेन्ट सेक्सनाव खोन्थाबानो जाबाय नों मोनथियो नामा बाय मिथियाला मानि जागाय जेनेबा ओरैनो मानसिफोर बोनो हानाय ना मारै जाखो आं जेरैबाबो हिनजावबाबो सोखायो नांखागौ आं जेरैबाबो स' गासिमोन नाराबारि फैनाय लामाजों फैबाय आरोना ओरैजों हाबबाय दा बावैसोनो बे दुब्लिया गासिबो माइ जाजोबसिगोन गासिमोन माने बेयाव माइ गायखांजोबसिगोन आरोना तिरबिल मानो बिजों हाबखो ओमफ्राय बैजोंसो फाग्ला बावबोनानै अभार फैलायबाय बोरमा खेला जादों नोंलै गाइसमोन गाइस हेल' फाइनालि गाइस माथो रावबो गैया नै माबायावबो बैयावसो थांबाय माथो बायदिसिना लानांगोन ना बेयाव दै एरि फाइनालि आफ्टार लं टाइम बिसिबांबा गोबावनि उनाव गाइसमोन दिनैसो दिप फ्लाइ ओरै दं नै जोंना दाखालि जों शिलं थांनाया ओमफ्राय ओरै खायथ्रा ओमफ्राय ओरै रहित नङा दालाय नाम मोजाङा नोंनाथ' खायथ्राखाबो फाग्ला थाबायलाय दे सुइस थाबायलाय खायथ्रा देलाय थाबायलायब्रा दे सुइस थाबायलाय दे आंनि ब्लगाव देब्रा दे थाबायलाय सुइस थाबायलाय So finally guys hello guys so finally guys finally बिराद deep fly guys deep fly नि हालतखौ नायदो एसे स्लिप हरदों सोरनो हरदों
बाहरखौ स्लिप ओरैबायदि दाम माबा 200 थाखा गाहाम होनो फाग्लासो पार्किंआव नायनो हागोन नै दिफ्लायनि माबाखौ कन्डिसनखौहाय आरोना दा अखा हाबाय थानाय ना ओंखायनो मानसिफ्रा रावबो गैया स्रिं स्राय स्र' मानसिफ्रा रावबो गैखाया बारे दैया हनै नैबिसिम फैदों हेरा बहाय फैदो बिराद लस खालामबाय आं कन्टेन्टखौनो नांलायनायखौनो बरियाथ' बेनिफ्राय भिउआ हेब्बि नुयोलै माइरि मोजा र' आं नोंसिनि सिनेमेटिक शट होनोदे आदै हमलाय न' आं ओरै थाबायलांनो डेभेलपखौनो खालामनो रोङा जोंना बड'लेण्डआव एसे डेभेलपमेन्ट खालामना होबानो जायो बेयाव बेरायजानाय ओरै बटिं खालामजानाय हेभि जिखुनु जाया भिउआ बरिया आरोना नै भाई एसे गेलेनो गासिनो मेरा दोस्तों का शादी हो रहा है और मेरा बचपन अभी भी चल रहा हुआ है एसे गेलेनो गासिनो गाज्रि जाबाय सोरबा हिन्जावनो हौवाफोर नांगौ बिदि जाबाय गायबाय ज' गासिमोन फैबाय जेखन एसे पार्किंआव माबायाव मा होनो गेटआवहाय एन्ट्रियावहाय माबा 150 थाखा गाहाम लादोंना फैबाय जेखन गासिखौबो फायदा खालामनानै थांजोबगोन आरोना माने फैसाखौ माबा खालामजोबगोन एकदम बिनि लाबखौ बोखांजोबगोन 150 थाखा गारनानै मानसि मोनखो खनसेबाव हाब आरो बुस्थुआ मारै जाखो माथो पाइपफोरसो बुस्थुआ माथो पाइपफोरसो खनसेबाव दे गासिमोन खुन्देंगोनलाय मारै जालांगौ आंना लोगोफोरना फिसाला फिसाजो जाजोब्बाय ओमफ्राय आंहा दाबो बिदि आंनो माबा दाबो उन्दै आंनो हिन्जावाथ' गासिमोन दुनियाखौ बेरायजोबखांनानैसो लागोन आरोना खमसे खम 30+ बिनि उनावसो सानगोन हिन्जाव लानायनि प्लेनिं बानायगोन आरो देखायजोबनो आं नोंसिनो गासिखौबो र' माबायदि हालोदाव दङ दा दिफ्लाय जिउ लाजोब्बाय नैबे गोजौजों थाबायग्राया जोंना बेयावहाय कन्ट्रभार्सि जाबावबाय बे दसेनो गेटआव बे हाबजेननायाव 200 थाखा गाहाम बिलाबायोनो आवबो 150 थाखा लाथारबाय एसे नांलायनाय बायदि जादों 50 थाखा फोरैनो हाबो जोङो माबायाव दिरबिलफ्राव 100 थाखा लाबाबो जेबो नङामोन आरोना बाखि दैया नैबिसिम फैथारदोंलै एकदम नालाय आयौ नै ना बेसेबांबा गिदिर दं गासिमोन नायनो नै ना बारलि गासिमोन ना बारलि बेफोर खामानियाव होगोन ना होआ जाखो ए खामानियाव होयो खामानियाव दै गयो दालाङा बोरै जाखो जाला नामा दालाङा माथो बन्द'बो जागोन रोंला ए जाबाय बन्द' नैबिसिम फैथारदों अखा हाबाय थानायखायहाय रावबो गैया बेरायग्राफोर सासे सानैफोर दंलाबायो आरोना खाथि खालाफोरनि जागोन दा सेसफ्राव बै गोजौनिफ्रायबो देखायगोन आं र' ए नैबेजों रब'यो नामा ओइ बेजों ओरै होलांसै नामा हो नैबेजों उरायलांसै नामा आं गासिबो नैबे थारजों बैसिम थांजायो नै ए हिट जागोनथ' मारै खालामग्राखौ दंना गैया जाखो बेनिफ्राय उरायलांजागौमोनथ' गासिमोन
दालाङानो क्ल'ससो नै गासिमोन मा जाबावगौ बेखौनो एसे दालांखौसो देखायनो नागिरदोंमोन आं नोंसिनो रथावबो आं नोंसिनो एसे सेस्था खालामगोन आरो ना माने एसे दैया बारा जानायखाय माने क्ल'स खालामना दोनथ'दों खोमा नैबाव गाखोनानै नोंसिनो एसे देखायहरगोन आं र' सिन्था खालामनाङा जुलाबायगोनसो नामाब्रा गोग्लैयाबानो जायोलै नै मा माबा प्रब्लेम जाखो ना माखो जिखुनु जाया बन्द' खालामना दोनथ'बाय आरो ना दै देरनायनि दानैसो बानायदों खोमा बन्द' नैबेजों थाबायलाबायनांगौ एसे डेन्जार बुस्थु खालामनांगौ गाखोनो वेलकाम नामा होनलायसै ना बेयाव गाखोनानै बै गोजौनिफ्राय बारजुमना देखायगोन आं नोंसिनो गासिबो बेनिफ्राय माने बेनिफ्राय थैगोन ना थैया आं नोंसिनो एक्सपेरिमेन्ट खालामनानै देखायगोन आरो ना गासिबो फै गोजौआव फै गाइस नालाय बेनिफ्राय आं बिराद थांनो लुगैदोंमोन गासिमोन बे फिसा नांज्लायनाय आरे गोजौनिफ्राय नायदो गासिमोन भिउखौ माबायदि एसे सिनेमेटिक शट होबाय आं नैबाहाय एसे गाखोना गोजौसिन खालामबावनो आरो ड्रनबो गैया नालाय मारिसो नायलाय माराम खासबायसो नै बारलाबायबानो बेनोसै आरो ना गाइसमोन माबाया दिप्लाइआ स' गाइसमोन बे गोजौआवनो भिडिअखौ एन्ड खालामखानोसै आं आरो ना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम साबसक्राइब खालाम आरो ना ओमफ्राय बेल आइकनखौबो थाब खालामनानै होबानो जाबाय माने आं माने जाहाथे गोदान भिडिअ होबा नोंनाव थाब नटिफिकेसन थांनायनि थाखाय स' गाइसमोन थेंक्स फर वाचिं बाय गोदान ब्लग लोगो मोनसिगोन दे गाइस